खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अनानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं मैया आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा बिथाङा क'क्राझाराव नुजाथिफैनानै एनडिनि जथाय दोलो इउपिपिएल बिजेपि एजिपिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो हमनानै गोनां बाथ्रा सावरायफैदों। बिथां मानाव गेदेर डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि अर्जुननि नोजोरा जेरै मासे दावनि थाइसे मेगन बेबादिनो जोंनि मोनसेल' थांखिया भारतनि गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदिखौ देरहाहोनाय। बिथां गिबि मन्थ्रिया फोरमायबावदों दि एबाराव लकसभानि बिसायख'थियाव जोंनि एनडिए जथाय सरकार इउपिपिएल बिजेपि एजिपिनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा 2निफ्राय 3 लाख भट मोननानै देरहागोन होनना आसा खालामनो हायो। बिथां गिबि मन्थ्रिया फोरमायना बुंबावदों दि बिपिएफनि आगु समनि बिटिसि आरो लकसभा बिसायख'थिनि फिथाइखौ नायोब्ला नुनो मोनो बिथांमोनहा 1.25 लाखनि बारा भट मोनफेराखै। बिनिखायनो एबाराव जोंनि भटआ 1 लाख एबा 1.25 लाखआनो बारा जागोन होनना फोरमायबावदों। नैथि रादाबाव दं आगुनि एयारफर्सनि चिफ आरकेएस बादावरिया बिथाङा मैया रबिबारखालि बिजेपि राजखान्थि हानजायाव जयेन जाबाय होनना मिथिनो मोन्दों। बिथांनि अनगायैबो तिरुपतिनि एमपि बारा प्रसाद राव बिथाङाबो बिजेपि राजखान्थि हानजायाव जयेन जाबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा मैया गोदान दिल्लीनि बिजेपि हेडक्वार्टाराव इउनियन मिनिस्टार अनुराग ठाकुर आरो पार्टी जेनेरेल सेक्रेटारि बिन'द तावडे मोननि नुजाथिनायाव जयेन जादों। मख'जाथाव बाथ्रा दि बादावरिया बिथाङा 2019 मायथाइनि सेप्तेम्बर दाननिफ्राय 2021 मायथाइनि सेप्तेम्बर दानसिम इन्डियान एयार फर्सनि चिफ जादोंमोन। थामथि रादाबाव दं दासान्दि लकसभानि बिसायख'थिनि गुदुं बारहावाया बारफुबाय थानाय समावनो बिपिएफ राजखान्थि हानजानि थाखाय मैया गोजोनथाव रादाब सौफैदों। खौरां मोननाय बायदिब्ला सासे एबा सानै डक्टरेट डिग्री मोननायल' नङा, खेबसेयैनो 4 डक्टरेट डिग्री मोननाय सुबुंफोरा मैया क'क्राझार आरो चिरां जिल्लानि 4 एबसुनि मावथिफोरा मावख'आरि महरै बिपिएफआव जयेन जाफैदों। बिथांमोनखौ दुंब्रुद गोसोजों बरायदों गांफा गांफा बिपिएफनि आर'नाइजों आगुनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा। बिथांमोननि मुंफोरा जाबाय फारियै डक्टर दैमालु बसुमतारी एसिस्टेन्ट प्रफेसार जमदुवार कलेज, डक्टर धनन्जय नार्जारी, डक्टर सानखां बसुमतारी, डक्टर बिरबल बसुमतारी PhD स्कलार त्रिपुरा इउनिभार्सिटि होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं इन्डियान वुमेन्स लीग 2 मुंनि जोलुर बादायलायनाया दासान्दि आसामनि क'क्राझारनि साइ स्टेडियामाव थांनाय 23 मार्च 2024निफ्राय जागायनानै सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बे फुटबल लीगनि गिबि बादायलायनाया गिबि हिसाबै 23 मार्चआव बिहारनि AIPL FC आरो मुम्बाइ नाइट FCनि गेजेराव जादोंमोन। बे बादायलायनायखौ क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमि बानजायनायाव आसाम फुटबल एस'सिएशननि हेफाजाबजों फैगौ 31 मार्चसिम खुंफुंनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं गारि सिङाव गोदोना दानस'ना दुथांफोरा सासे सुबुंखौ बुथारदों। मख'नो गोनांदि मैया रबिबारनि मोनायाव अखाखाथि खाथिनि कार्बि आलंनि खाखसानाव मोनसे मुगैथाव बुथारनाय जाथाय जादोंमोन। कारनि सिङाव दुथांफोरा सासे सेंग्राखौ गोदोना दानस'ना बुथारदों। AS 09K5343 काराव सेंग्रानि गोथै सह'खौ बोखांनाय जादोंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ रयेल खोरां होनना मिथिनाय जादों। बे सेंग्राया कार्बि आलंनि खाख'जान सनाराम थेरां गामिनिमोन होनना मिथिनो मोन्दों। दायो बेखौ मिथिनाय जायाखै दि बे लाइमोनखौ सोर बुथारखो। जायगानि सुबुंफोरनि बायदिब्ला ओनसोलाव सिखाव फालांगिया सोलिगासिनो दं। गोबां समफोराव गामिनि सुबुंफोरा खुंथायनो बे बाथ्राखौ फोरमायदोंमोन, नाथाय बे बिथिङाव जेबो राहा लानाय जायाखैमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला दलमारा पुलिसआ सिगांनिफ्रायनो जाथाय जायगायाव सौहैखाबायमोन आरो नायबिजिरनायखौ जागायबाय। पुलिसनि नायबिजिरनायनि उनावसो थैनायनि गुबै जाहोना सोराङाव फैगोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।